साखोफाय जोंनि दख'रा जिल्लायाव फरायसा आफादा जिद'थि थान्दै जख'न्थाइ बे हाबाफारियाव आंखौ बेखेवगिरि महरै जिहेतु बिथांमोना लिंनायलाय आं बेहाय फैदों आरो बेहाय जोङो रायजो राजा बिथांमोना खोब लोगो फैनानै बेहाय बाहागो लादों आरो बे थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों बे हालामाव गोबां जिहेतु जेथो जेंना दङ सनितपुर जिल्लायाव जिहेतु हा हुनि जेंनाया नांगौबायदि जोबाखै गोबां गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम जिहेतु फरायसालिफ्रा दासिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै गभर्नमेन्ट जायाखै आरो बेनि थाखायनो गोबां फरायसालि बिथांमोना जेरैबायदि सोलोंथाइ मोननो हायाखै नांगौ जेराव गभर्नमेन्ट फरायसालिफोर दङ बेवहाय नांगौ बायदि टिचार गैया दासिमबो जिर' टिचार दङ दासिमबो सिंगल टिचार दङ गासै बाथ्राफोरखौ बेहाय डेलिगेटनि गेजेरजों थान्दै जख'न्थाइनि गेजेरजों दख'राया ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे बे हालामनि मेलेमजिबि बिथांमोनखौ थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन आफादनि बिथांमोनखौ लानानै बेहाय जिहेतु सावरायदों आरो बेहायनो जे हा हुनि जे जेथो जेंना बेफोरखौ बेहाय सावरायदों जिहेतु बेहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफोर बेहाय नांगौ बायदि दासिमबो मावफुंजायाखै 3.1 जि एक्सटेनसन पार्टनि जि बाथ्रा बुंदों बेहायबो रायजो राजानि गेजेराव गोबां सोंलुफोर दङ जों बेफोरखौ बेहाय सावरायदों आरो बेहाय आङो सनितपुर जिल्ला फरायसा आफादनिफ्राय आंबो बेखौनो बुंनो सानदों बे 3.1 जि एक्सटेनसन पार्टआ थांनाय जि 41आ जि गभर्नर नटिफिकेशन जाबाय आरो जिखिनि 2026 जानुवारियाव अखमनि जि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे पेकेज फोसावदों 60टा गामिनि दा बेवहाय 60टा गामिया जायालासिनो बेहाय 41टा गामिया नटिफिकेशन जानायाव बे 19टा गामिया मा जाखो आरो जागोन ना जाया बेबायदि रायजो राजानि गेजेराव जिथु सुंलुआ दङ जोंहा बेहाय फोथायनाय दङ बेयो थाबैनो सुंद' समनि गेजेराव जागोन आरो जिखिनि थालांनाय गामिफोर जे फार्स्ट फेज सेकेन्ड फेजनि जि बाथ्रा बुंदों बेबो बिफोर 2024 जे एमपि इलेक्शन फैगासिनो दङ बिनि सिगाङावनो जागोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो जुदि जायाबा सनितपुर जिल्ला फरायसा आफाद हिसाबैनो आरो जोंनि सनितपुर जिल्लायाव थानाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनानो बेहाय जि इलेक्शनाव जि फैबाय थादों बिनि थाखायबो जों बिहिर बेबस्था साननो गोनां जागोन आरो गोनां जायोबा जों बिनि थाखायबो आन्दलन खालामनो थाखायबो रेडि दङ जाहाथे जि एकर्ड 2020 सननि 27 जानुवारि जि मोनसे गोजोन गोरोबथा जायखौ जोङो बुंदों जाहाथे बियो मोजाङैनो इमप्लिमेन्ट जायो आरो 2026 नि सिगाङाव जिहेतु जोंनि भारतनि गृह मन्त्रि अमित शाह बिथाङा बुंनाय भारतनि प्रधानमन्त्रि जे बिथाङा बुंनाय बिथांमोननि जि कमिटमेन्ट जाहाथे बिथांमोना गावनि कमिटमेन्टखौ लाखिगोन आंहा बिनि सायाव फोथायनाय दङ। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोलॉजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू एबा पीआईसीयू आरो आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।